बर' माहारि फरायसा आफादा जोंनि उदालगुरि जिल्ला बेरगाव साब डिभिजन नैबे बेरगाव हायार सेकेन्डारि स्कुल बे बड' मिडियाम बे स्कुलावहाय दिनै मोनसे ट्रेडिसनेल मोसानाय दामनाय देनाय जोंनि बर'नि बे मावबादाखौ लानाय जादों। दा बेयावहाय जोंहा जोंनि बे ओनसोलनिनो जोंनि फंबाय बिनानावमोन उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोना दिनै गोबाङानो मोसानो फैदों। दा बर' माहारि फरायसा आफादा दिनै बे हाबाफारिखौ जोंनि इयुनखौ नोजोर बोनानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा दिनै जोंनि बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिखौ जोङो लांबाय थानोब्ला, बर' हारिनि सिनायथिखौ जोङो फोथांनानै लाखिनोब्ला दिनै बे जोंनि बर' हारिनि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायखौ दिनै फोथांनानै लाखिनांगोन। दा बेखौ नोजोर बोनानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेयावहाय जोंहा गोबां बर' हारि हिसाबै एबा बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै जोंहा फैबाय थानाय समाव जोंहा गोबां मावनांगौ दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा थांखि दङ, जिहेथु टटेल रिभलिउसन। दा बे टटेल रिभलिउसननि गेजेरजों खालि जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जे आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थांखिल' नङा, नाथाय जोंहा गोबां बिथिङावनो, जेरै जोंहा सोलोंथाइ बिथिङावनो हक, जेरै आबाद मावनायनि जे बिथिङावनो हक, दिनै खेला गेलेनायनि बिथिङावनो हक, मोनफ्रोमबो बिथिङाव बेजों लोगोसे जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय, जेरै जोंनि ट्रेडिसनेल मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायखौ फोथांनानै लाखिनाय, बे गासैबो जोंनि बर' माहारि फरायसा आफादनिनो मावनांगौ थांखि। आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो फोथांनानै लाखिनो थाखाय जों गासैबो जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै जितु बर' हारिखौ जों इन्टारनेसनेल लेभेलाव जों मोनसे सिनायथि लाबोनो थाखाय बर' माहारि फरायसा आफादा जों खामानि मावलांगोन। जे थांनाय समावहाय जोंनि आसाम सरकारनि जि मोनसे इनिसियेटिभआवहाय जे जोंहा बागुरुम्बा दोहौ जानानै फैदों, बे सारा प्रिथिबियावनो दिनै बुहुमनि देरसिन जिथु मिडिया BBC ब्रिटिश ब्रडकास्टिं कर्प'रेसन, बेयावहायनो दिनै बियो वान अफ द बेस्ट इमेजेस माने फट'ग्राफ हिसाबै दिनै मोनसे गनायथि मोनदों। दा बेफोरबादिनो जोंनि बर'नि कालसारखौ लाखिनोब्ला, जोंनि राव हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जोंनि दामनाय देनाय, जोंनि मोसानाय मुसुरनायखौ लाखिनो हायोब्लासो बर' हारिया, बर' कालसारा दिनै थांनानै थागोन। आरो फैबाय थानाय समाव बंस'आ बेखौनो फोथांनानै लाखिनो थाखाय जों जेब्लायबो खामानि मावलांगोन। आसा खालामदों जे बर'नि मोनफ्रोमबो दाब दाब जायगायाव थाग्रा जोंनि बर' सुबुंफ्रा जे आमेरिकायावनो थाया मानो, जे बेंगालर, मुम्बाइ, दिल्लीयावनो थाया मानो, जोंनि मोसानाय मुसुरनायखौ प्राउड बर' हिसाबै दिनै आइडेन्टिटिखौ फोथांनानै लाखिनांगोन। आरो बे कालसारखौ दिनै गोजानाव थाबाबो जोंनि मोसानाय मुसुरनायखौ दामनाय देनायखौ गुबुन हारिनि गेजेराव दिन्थिनो हानांगोन। अब्ला बिसोर सासे ट्रु जोंनि बर' आइजो एबा बर' जोहोलाव जागोन। दा जोंहा बर' हिसाबै जों सानो, जिहेथु जोंनि कालसार एबा जोंनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय एबा जोंनि कालसारखौ लाखिनाया खालि बर' कालसार एबा आफादनिल' दायथ' होननानै, नाथाय बे नङा। जों साफ्रोमबो सुबुङानो जोङो बेखौ दायथ' लानांगोन। आरो आं बेखौनो खावलायगोन, जिहेतु जोंहा दिनै रिजनेल गभर्नमेन्ट दङ, BTC गभर्नमेन्ट, निस्सय जोंनि स्पेसियेलि कालसार डिपार्टमेन्टनिफ्राय जे जोंनि बे इम्परटेन्सखौ होनानै जाहाथे मोनसे लेभेलाव जों आपग्रेडेसन खालामनो हायो जोंनि कालसारखौ इन्टारनेसनेल लेभेलाव, आं बेखौनो खावलायगोन। आरो जोंनि दानि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरनि बिमा बिफा गारजेनफोरखौ आं खावलायगोन, जिहेतु गथ'खौ लेखा फोरोंनायजों लोगोसे खेला दुलाजों लोगोसे दिनै बै कालसारनि इम्परटेन्सखौबो जों न'आवनो दिनै होबोनांगोन। आरो न'आवनो जोङो उन्दैफोरखौ माइन्डसेटआव जों सोनांगोन। आरो बेनिफ्राय जों बेसेबां हानायखिनि जोंनि उन्दैखौ जोङो कालसार सेक्सनावबो जाहाथे पार्टिसिपेट खालामनो हायो, बेखौ जों एनकारेज खालामनांगोन। नाथाय दिनै जों बेखौसो बुंनो थांदों दे जोंनि बर' लाइमोनफ्रा गोजानाव थानानै जि गावनि कालसारखौ दिनै गोमालांनायखौ एबा गावनि कालसारखौनो दिनै
माने लाखियैखौ जों नुनो मोनदों आरो थांनाय समाव जेब्ला आङो पार्सनेलि इउनिभारसिटियावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन बे समाव आं एबसुनिबो भाइस प्रेसिडेन्टमोन इउनिटनि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे समाव जों इउनिभारसिटि लेभेलाव जोङो जोंनि स्पेसियेलि स्टुडेन्टसफोरखौ जों रिकुवेस्ट खालामदोंमोन बे इउनिभारसिटिया मोनसे वान अफ द हाइएस्ट लेभेल जे सोलोंथाइ आरो बेयावनो जोंनि स्टुडेन्टसफ्रा जोंनि कालचार आरो जोंनि आइडेन्टिटिखौ जों दिनै लाखिनांगोन जोंनि गाननाय जोमनायखौ जोङो माखासे माने जोंनि ट्रेडिसनेल गाननाय जोमनायखौ लाखिनांगोन एबा जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' आइजोफोरखौ जों खावलायदोंमोन बे दख'ना गाननाय हेबिट्सफोरखौ गारनाङा बे हाइएस्ट लार्निं मोनसे इनस्टिटिउसन होननानै बे गोबां इउनिभारसिटिसफ्रावबो बे मालाय गावसिनि ट्रेडिसनेल माखासे माबाखौ लाखियो दा बे हाबाफारिखौ जों मावबोदोंमोन एबा जों लाखिबोदोंमोन बै समाव नाथाय आं दिनै नुनो मोनदों दे माने बेफोरबायदि कालचारा गैला मालाबा माने दख'ना गानालासिनो गोबां जोंनि बर' आइजोफ्रा सुरिदार एबा जिन्स लंपेन्ट गाननानै फैनायफोरखौ नुदों नाथाय बे जिनिसा माने दुखुनांथाव मानो होनोब्ला माने जोंनि माखासे बर' आइजोफोरनि जि फेमिनिजम एटिटिउड जे माने फेमिनिस्ट वे अफ थिंकिं नैबे जिनिसाबो इम्पेक्ट होदों आं क्रिटिसाइज खालामनो थाङाखै बाट गुबुन एंगोलाव डेभेलपमेन्ट एबा माखासे मा होनो माने इडुकेसन लेभेलाव बे आलदा जायो इकुवेलिटिनि माबायाव आलदा जायो बाट मेनटेन खालामनाय कालचारखौ लाखिनाया बे साफ्रोमनिबो दायथ' आरो बेयावहाय खुनु इनफेरियरिटि सुपेरियरिटिनि खोथा गैया गोजौ गाहायनि खोथा गैया बयहाबो समान मोन्थाय दं बेखायनो जोंनि गार्जेनफ्रा उन्दैनिफ्रायनो जोंनि राव हारिमु जोंनि आसार खान्थिखौ लाखिनायाव जोंनि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय जोंनि गाननाय जोमनाय जोंनि वर्क कालचारखौ लाखिनायाव गोबां मावनांगौ एबा खामानि दङ आरो बेजों लोगोसे जोंनि स्कुलनि टिचार्सफोरजों लोगोसे समाजनि आफादफोर गासैबो जयैनो बे हाबाफारिखौ दायथ' दं आरो व्यक्ति हिसाबै जोङो एस ए इन्डिभिजुवेल जोङो सासे फरायसा एबा सासे लाइमोन हिसाबै बर' लाइमोन हिसाबै बैफोर रेसपन्सिबिलिटिया जोंनि होनानै लानांगौनि जोंहा मोनसे दायथ' दं बेखायनो बर' माहारि फरायसा आफादा टटेल रिभलिउसननि खोथाखौ जों सिन्था खालामदों बे मोनफ्रोमबो बिथिङाव जों आवगायलांनो हानायनि जि मोनसे जोंहा थांखि दं बे थांखिखौ जोङो मावबोबाय थादों आरो लासै लासैनो जों मावलांबाय थागोन आरो रायजो राजानि क'अपारेसन एबा गासै जोंनि लाइमोनफोरनि क'अपारेसननि गेजेरजों बंस'आ निस्सय फैबाय थानाय समाव बर' हारिनि कालचार एबा बर' हारिनि आइडेन्टिटिखौ जों वर्ल्ड माने स्टेजाव लांनो हायो बेखौ आं इसोरनाव माने आसा थाबाय बर' माहारि फरायसा आफादा जे जोङो मुंख्लंफोरनि बोर आरो आशीर्बाद लानानै जे थांनाय 2022नि 7 फेब्रुवारियावहाय जोंनि बे क'क्राझार बड'लेण्ड मेट्रिक सिमेट्रियाव जों जोनोम मोनदों बिथांमोनखौ मान बावनानै आरो बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा गिदिरथार हिसाबै बर' हारिनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जों लेगासिखौ लांबाय थानो एबा मोगथां महर होनो थाखाय जों दिनै जोनोम मोननाय जादों आरो जाय समनिफ्रायनो जों मोसा फिसाबादि नेरनानै जों आवगायबोदों खुनु रावखौबो जों गियाखै लाजियाखै खुनु रावखौबो जोङो खाथिर खालामालासिनो जोंनि बे थांखिखौ होसोनो थाखाय जोङो प्लान एन्ड पलिसिखौ जों लाबोबाय थादों दा बेनि गेजेराव बंस'आ जों जेब्लायबो सम आरो बोथोरनि खाबुखौ लानानै जोंनि आन्दलनखौ जों लांबाय थानायनि पलिसिखौ जों लादों निस्सय जोंनि आन्दलना नो डाउट जों दासो स्टार्टिं जों थेवब्लाबो जोंनि क'अपारेसन गैयाब्लाबो जोंनि बर' एबा जोंनि माखासे माने सुबुंफोरनि गेजेराव थेवब्लाबो जोङो नाजानायनि गेजेरजों जों जि दङ बंसु हिसाबै एबा जि जोंनि सापर्टिं दङ बेखौ लानानै जों आवगायबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो बंसुआ आलादा रायजोनि जि पलिसि बेखौ जों लालांबाय थादों एबा लालांबाय थागोन आरो बेवहाय जोङो बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोंहा दिनै ग्रासरुट लेभेलाव जों प्रि प्लान पलिसिखौ जों लाबाय थादों आरो स्टेट लेभेलावबो गोबां ट्राइबेल्सफोरनि जि सापर्टिं बे सापर्टिंखौ लानो थाखाय जों ट्राइबेल स्टुडेन्टसफोरखौ इउनाइटेड खालामनायनि जि पलिसि बे पलिसियाबो जाबाय थादों आरो बेराफारसेथिं जोंहा नेसनेल लेभेलावहाय गोबां फिसा फिसा आलादा रायजो बिग्रा आफादफोर दङ एबा ट्राइब्सफोर दङ थागिबिफोर बिथांमोनजोंबो जोङो दिनै सावरायनाय बे मोनसे प्रसेसा फैबाय थादों
आरो जि दं इन्टारनेसनेल लेभेलाव जि हायो जोंनि बर'फोरनि सलिडारिटि बे पलिसिखौबो जों लादों निस्सय फैबाय थानाय समाव देबनसनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया गोख्रों जागोन आरो बांसिन माने स्ट्रंसिन जागोन आं बेखौ जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे आसा आरो मोनसे कमिटमेन्टखौ आं बे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय थाबाय